नों बाथौ थान्दै। नों जोंखौ नागारलांबाय, नों जोंनिफ्राय एरायलांबाय। गोसो गैयामोनब्लाबो नोंखौ दिनै नोंनि आथिं गुदियाव खुलुमना होनांबाय बिदाय। गोरबोआ बायफ्लेलांबाय। नोङो दिनै जोंनि रुंसारि, नोङो दिनै बाथौनि अलंबार। गोसोखाङो दिनै नोंखौ, गावस्राजोबो गोरबोआ दिनै, जिलिर हाबो जोंनि बिखा गेजेराव। नोंखौ नेयो जों लोगो मोनफिननो, नोङो फैगोन ना बिलिफां समाव बोराइ बाथौनि सल' खोन्थानो। नोङो फैगोन ना फुंबिलि समाव बोराइ बाथौनि बोसोन होफैनो। नोङो खोनागोन ना जोंनि हांख्रायनायखौ, नोङो फैफिनगोन ना जोंजों लोगोसे। नोङो फैफिनथारनांगोन बाथौसालिसिम, बर' हारिनि थाखाय खौसेयै आरज खालामनो। मावलांबावनांगौ दं बर' हारिनि थाखाय। नाथाय नों दिनै बबा, नों आनज्रायनानैसो थाबाय। नों थांब्लाबो नाथाय जों नोंखौ बावगारा। नों गोमोरलांब्लाबो नों जोंजोंनो थाबाय थागोन। खुगा खुगा जों नोंनि मुं लागोन। आघोनफ्रोमबो जों नोंनि बोसोन फालिगोन। नोंनि देहाया रुंग' लाङोब्लाबो नोंखौ जोङो फोथांफिनगोन, मानोना नों बाथौ थान्दै। जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।